बेसेबांबा दुखु दाहा जिउै माहामै मेगनाव मोदै लानानै जिउ मोनसे बारबोबाय। दा जिउ मोनसे खुंनो सानदोंमोन, बेयावबो माथो हनै जेथोखौसो बारा नुहुरबाय। मा जाहैबावगोन आरो आं जेबो हमदांखौनो हाला। बे थांनानै थासान्दि बे जिउ संसाराव गोजोननाय होननायखौलाय आङो मोनगोन ना मोनला जाखो? बेसेबांबा जुजिथाब नाजाथाब जेने थेने मोनसे अफिसाव फिसा खामानि मोनदोंमोन। दा बेयाव मावनानै जानोबो माथो आगान होनो हायि बायदि डाइनासरखौसो लोगो मोनबाय। रोन होननाया रावबो नङा बे, बै आंनि हौवायानोखा बियो। बेसो मोनसे अफिसाव मोनसे खामानियाव जयेन जादों होनदोंमोन, बेनोखा बियो। आंलाय दा बै अफिसाव बै राबननिफ्राय बोरै रैखा मोननो? इसा? औ इसा, ओमफ्राय नों दे बुंदोंमोन ना बै रोननि खोथा, दा नों बै रोन होननायखौ नुबाय? बै रोन होननायालाय सोर? नोंनि हौवायानो मारमोन ना सोरबा गुबुन? नों नुनानै फैबायना? गैया आयै, आं नुजायाखै। बिखौनो गिनानै आङो दिनै जोंनि मेन अफिसारखौ बिराद हामा थगायफ्लांबाय। बेखौ थगायनानैसो आङो दिनै न'सिम जेने थेने फैबाय। आयु फिसा, अफिसारखौलाय मा होननानै थगायखो नोंलाय? आयै, अफिसारखौ आङो नोंनि नाम लानानै थगायबाय। मा? हाबाब, आंखौलाय मा होननानै थगायखो नोंलाय? आयै, नोंखौ गोब्राबैनो बेमार जादों होननानै आं सारनि सिगाङाव थगायबाय आरो साराबो आंखौ सुटि होबाय। आयै, रोनखौ गिनायावनो दिनै नोंखौ बेमारिनि मुं लानानै थगायनानै आं फैबाय न'आव। हेसर, हाबाब, एथ' मोजां मानसिखौ बेबायदि गोथां थगायना फैनाया फाहामनाङा बे। बेमार जायाफ्रा मा जादों होननानै बुंना लाबाय, उनाव आं बेमार जामारबालाय मिसा मिसि। बेनोथ' आयै, बे खोथाखौनो आंबो साननानै हरसे गोजोनै उन्दुनो हायासै। दाबो बे खोथाखौनो आं सानबायसो दङमोन। दे, आंजों गसाइ दं, गसाइया आंखौ बासायगोन। इसा, नोंथ' आरो दिनैबो अफिसाव थांनो नांथारगोन। नों दिनैल' नङा, बे अफिसाव जयेन जाबाय जेब्ला नोंथ' सानफ्रोमबो थांनो नांखासिगोन। दा बै खैफोदनिफ्रायलाय नों बोरै मुक्ति मोनबावनो? बेनोथ' जाबाय आयै, मा खालामनो? दा रोननि थाखाय आङो फासायनानै थायोब्ला आंनि खामानिया थालांगोन। आरो खामानि फारसे नायोब्ला आं रोनजों आरो माबायदि जिउ खुंबावगोन? बिथिंबो साननोसो गोनां जाबाय। नै फिसा, दालाय नों माथो सानो? थालायनो बुंस्रादो। नोंलाय रोननिफ्राय अराय समनि थाखाय गोजानाव थामानो होननानै सानबाय ना नों रोनजों सानसे थांफिनो होननानै सानबाय? नों बेखौ देलाय स्रायनो बुंनानै रोखा खालामदो। आयै, साननो गोनां बाथ्रा। आयै, नोंसोरबोथ' सानसे बोराय बुरै जालांगोन, नोंसोरबो सानसे थैलांगोन। आरो आंहाथ' उन सिगां सोरबा बिदायानो दङ, ना सोरबा फंबायानो दङ, ना सोरबा बिब' बिनानावानो दङ। आंहाबोथ' रावबो गैया सोरखौबा आंगो होननानै मदद मोननो सोरनिफ्रायबा। नोंसोर सानसे बोराय बुरै जानानै थैलांगोन, आं हारसिं जालांगोन। दा बै समाव आंखौ सोर नायगोन? आरो मानसिनि जुलियाबोथ' जिउआव खनसेल'सो। आरो आंथ' गुबुनजोंबोथ' हाबा जाफिननो हानाय नंला। बेथ' नंगौ आइ। आयै, आरो थार खोथाखौ बुंनो थाङोब्ला आंथ' रोनखौ बावनो हायाखै। आं दा बिजों सोमोन्दो गैथ'वाब्लाबो बे आंनिनो आयै, आं मिथिगौ। मानो होनोब्ला आं रोननि नामाव फांसे गायना गालांनाय बिफाङानो फोरमान दङ जे रोना दाबो आंनि।
रोन आरो आं सानसेजों सानैजों खौसे जाफिनगोन। फोरमान दं आयै, आं फोथायनाय दङ। रोनखौनो मोनफिनखागोन आरो बे आंनिल'खा आरो बे रावनिबो जानो हाया। अब्लालाय माथो फिसा, जियानो जाया उन सिगां साननानै नायदो। नोंथ' साननो हनो गोरों जाखाबाय। मा खालामनाया मोजां जागोन आरो नोंनि गोसोआव मा खोथा बुंदों बेखौ नोंसो मिथिसिगौ। बेनिखायनो नोङो बबेथिं मा खालामनाया मोजां जागोन बेखौ नों गावनो सायख'नानै नों गावनो सानदो। जागोन दे आयै। बिदि सानैनो अफिसाव थांना फैनानै हरसे बारलायलांबाय। नै दा आरो थांफिननायनिसो सम जाबाय। मा जायो मा जाया उनाव नुजासिगोन। आयै थांदो थां। नों आंनो थाखाय जलपान रेडि खालामहैदो। आङो एसे जलपान जानानै अफिसाव थांफिननो नांसिगोन। दे आंनि फिसा हिन्जाव, नों मा खालामो खालामदो। गासैबो नोंनि सायाव। मानो होनोब्ला नोंनि गोजोननायखौ नोंसो नागिरना लानो हागोन। नोंनि मिनिनायखौ नोंसो मिनिनो हागोन। नोंनि सुखु दुखु गासैबो नोंनि जिउआवसो। नों मा खालामो नों साननानै नों मोजांखौनो खालामदो आइ। आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैला। दे ओंखारनानै फैदो, जलपाना जादो आरो थांदो। नायग्रोनोसै, अफिसाव थांग्रोनोसै। रोन होननायाबा सोर? आंनि साननाय बायदिबोथ' नङाबो जानो हानाय। सोरबा गुबुनबोथ' जानो हानाय। रोन, नों बेखौ मा खोनाहोखो आंनो? आं नोंखौ मैयानो बुंखादों जे इसा होननायनो नों गासै बिनि खामानिखौ फोरोंहोयो होननानै। नाथाय नों बिनि अफिसाव थाङाखै, बिखौ लोगो मोनाखै। बे माबोरै जानो हागौ? नङा सार, आं थांदोंमोन नाथाय बिखौ लोगो मोनाखै। खोनासं रोन, नोंखौ फोथायनानैसो आङो बे अफिसाव नोंनो खामानि होदों। आरो नों बेबायदि फां फुं खालामोब्ला, आंनि फोथायनायखौ सिफायोब्ला नों बे अफिसनिफ्राय ओंखारनो नांगोन, मिथिखा? नङा सार, बिदि दा बुं। जागोन सार, आं दानो थांनानै आं लोगो हमहैनोसै आरो बिनि गासैबो खामानिखौ फोरोंनानै गारबोनोसै। जागोन सार। थां गोख्रै, मानसिया फैबाय जानो हागौ। गोख्रै थां। माथो गैया। इसायालाय माथो गैया? बे इसायालाय सोर जामारखोब्रा? आंनि हिन्जावासो ना सोरबा गोदान सिख्लासो? ओरैनोबा बिखाया बेसे दुब दुब मोनगासिनो। सोरमोन बेबा? फैखोना फैयाखै दाबो? फैदोंब्लाथ' अफिसावनो थासिगौमोन माथो बे। फैथ'वाखैदां। हे इसोर, नों आंजों मा माया गेलेदों? सोर जामारखो बे इसा होननायालाय? सोर जामारखो? ना आंनि सोमोन्दै बै इसा होननायनो सारा खोन्थानानै होखाबाय रोन होननाय सासे सुबुं दङ होननानै? जानांगौ बेबो मिथिबाय बे अफिसाव दे रोन होननाय सासे मानसि दङ। बेनिखायनो बेबो आं जेरै गोनो गोथो उसु गुदु गिलुं गिलुं मोनदों, हयथ' बेबो बिदिनो जागासिनो बायदि मोनदों आं। मोनथिला आरो। हे इसोर, नों आंजों मा माया गेलेदों? इसायानो मारब्लाथ' जोबोद साबायखर। गाज्रि हुदाखौथ' नागारनानै आंथ' दा मोजां जाबाय। मोजां जानायजों लोगोसे इसाखौ आंखौ लोगो मोनहैफिनदो हे गसाइ। इसाखौ आरो आंखौ खौसेथि खालामफिनदो बे अफिसनि गेजेरजोंनो। औ, माथो टाइमाबो जाखायाखै। जानांगौ बियो सफैथ'वाखै। दा दसे थानानै फैफिननोसै। सोरमार बियो? बे इसा होननायालाय सोरमार? फैफिनथारगोन आं दाहाय। दिनै आं बेखौ लोगो हमनानैसो गारथारगोन। ओमफ्राय मा सारांस्रि, अफिसाव इसाया रोनखौ लोगो मोनदों होनलाय? बिफा, रोन होननाय सासे मानसि दङनो, नाथाय बियो सोरमार बेखौ इसायाबो दाबो लोगो मोनाखै। साला, सोर जानो? बे सुवादानो जागोन। बिनिफ्राय जेसेबांनो गोजानाव दोननो नागिरदों, माथो एसेबांनो खाथिसो। साला। नैहाय बिफा, आं दहाय फिसाजोजों रायलायदोंमोन। फिसाजोआ माथो खोथाखौ एसे बोरैबासो बुंबाय। मा बुंदों फिसाजोआलाय? मा बिजोंनो थांफिनसै होनना बुंदों ना माथो? थै, नोंबो आरो माखौ मा सानहरो? थांफिनोबालाय थांफिनथों आरोहाय मा होनखो नों? नै बिफा, फिसाजोआ दहाय बेबायदि खोथा बुंदों। जोंहाबो सासेल' खांबाय नालाय फिसाखौनो, उनबो गैया सिगांबो गैया लान्जायबो गैया खर'बो गैया। नै
नोंनि फिसाजोआ फंबायफोर लुबैदों, फंबाय नङाबा बिनानाव लुबैदों। मा खोथालै बेलाय? मा होनो बिमा? फिसाजोआ बेबायदि खोथा बुङो? औ, नङा माथो। नंखागौबा खोथाया। जोंहाबो साना हौवा सासेल' खांबाय। जोंथ' सानसे बोराय बुरै जालांगोन। जों बोराय बुरै जालांनानै थैलांगोन। फिसाजोआ हारसिंल'सो जालांगोन। दा जेरै आंहा बिजावजालि दङ, नोंहा बिदा बिफं दङ, बेबायदिथ' इसाहा रावबोआनो गैया। देनां ना फंबायनिनो सहाय मोनगोन, ना बिनानावनिनो सहाय मोनगोन, ना सोरबा बिदानि ना सोरबा बिब'नि, रावनिबो सहाय मोननाय नङा। हारसिं जिबन जागोन। लाजिलायलांबायलां। औहाय बिफा, आं बे खोथाखौ सानफ्लाङाखैमोन। दै फिसाजोआ माखासे खोथा बुंदों, बेनिखायनो आंबो सासे खांबावनोसो गोसो जाबाय। माने इसानि भबिसतआव सुखु दुखुआव सहाय मोनलायनायनि थाखाय बेनिबोथ' सासे फंबाय बा बिनानाव नांगोन ना देरहा। बेनिखायनो जोङो इसा लुबैनाय बायदि फुरा खालामनानै गालांबालाय। सोरांस्रि, गोदोनो साननो रोङासै बे खोथाखौ दासो। दालाय फिसौसो बामगोन ना नोंनि फिसासो बामगोन नोंलाय? फिसौआ फिसौ जागोन आरोहाय मा, फिसाजोआ फिसाजो जागोन आरोहाय मा। दे बिफा, मा बुङो सानदो। फाग्लि, र' उनाव जागोन बे। ओमफ्राय मा, फिसाजोआ दिनै अफिसाव थांबाय दा? औ, थांबाय दा। जानांगौ बियो दाहालागै सहैबायानो। जाले खोथाफोरानो मिनिनोबो ओंखारलायलांदोंलां बोरैबा, आरो लाजिनायबो मोनदों आं। अफिसाव फैब्लानो माबा हान्थु सान्थु मावजोबनाय बायदिसो मोनबाय आं गिनायजोंनो। मानोबा गुरलुब गुरलुब मोनदों। मा जासिगोन आरो। सोर मार बे रोना, आरो बे रोनासो आंखौ कम्पिउटारनि खामानिखौ फोरोंगोन। हे इसोर, बोरै जाबावगोन? हे इसोर, आंनि हौवा रोनब्लाबो नोङो बेखौ थारलायैनो सोलायनानै सोरबा सेंग्रा खालामनानै हरदो। आयु, बिखा गुरलुब गुरलुब मोनदों आं। आयु, दरजा खेवदोंहाय मा? सोरबा फैदों? सोर जाथारगौ?